পেনশন চালু করতে হবে। सिपाहिजोला डिस्ट्रिक्टनि एडुकेशन सारनि थानि सिनि कय मुंग्लायते सान मुंग्लाया फरमानि कारणखा सिनि सिनि मासनि बा तालनि मानथाय सिनि कम रजाकमानि बागै जों आबुनि बागै सिनि तिनि बखा तंगै मालिया मकलनि मुक्ति यरै सिपाहिजोलानि डिस्ट्रिक्टनि जत्त स्कुलनि मामै संनाय ताइ मिड डे मिल करिमिरक तिनि खा दुजागै बखानो कष्ट खायै तिनि हाफां जेलानि जे रोंफोरोंनाय अक्रानि थानि जों तिनि कायसा कय मुंग्लाय रिफाइका फियाबा तिनि अजागबो जेलानि जतनि स्लाय डिस्ट्रिक्टनि अक्रा सार तिनि इलेक्शननि सामुंनि पाइलायनाय बागै बतिनि तंगै मालिया हाइफोनो बिनि चार्ज क्लांजाक सारनि थाने जों सिनि कय मुं जाय सिनि सान मुंग्लायनो जों याफार काबुखा आबुनि बिसिं सार जों आसास खालायरिखा जों नंनि दाबिनो आं नंनि बागै सहमत न दङ तबे नंनि दाबिनो आं इतिमध्ये अं सप्ताहनि बिसिंनो नंनि जे रां मानथायनो दरमायनो रोंनायनि बागै बचाइते गुनसाव कक हुनकै मनो जों जे 2002-2003 থেকে सारा त्रिपुरा मिड डे मिल कर्मी मिड डे मिल मामुई संनायरक 11,130 जन बरक जे 2022 नि डिसेम्बर हयते जत मिड डे मिल मामुई संनायरकनो 25 टाका खाय मानै दङ फियाबा प्राय 1 বছর লাই थांमोन यागुलो तिनि জানুয়ারি जरते जोंनो पूरा 2,500 टाका जोंनो बेतन दिखा तबे 2,500 नि मानमानि परे ताबुक 2024 नि फेब्रुवारी मासनि हयते हिंगेंके सिनि रां जोंनो 2 मासनि मात्र मासा 1000 कायसा खालायो किन्तु 2 मासनि रां 2,000 जों मानो किन्तु सिनि रां मानथाय जों 3 मासनि मानथाय खालायो फेब्रुवारी एवं मार्च एवं एप्रिल किन्तु सिनि जों रां ताबुकबो जों 2 मासनि बिसिंखौनो किन्तु 2,000 जों बाकी रां जों माया 2,000 जों रां मानो तामगे जों माया आबुनि बागैनो जों ब जागाव कचाइ दं ब साबनि थानि कचाइ दं ना आइएसनि थानि कचाव ना डिस्ट्रिक्ट डिउनि थानि कचाव ना डाइरेक्ट थानि कचाव ना साबनि थानि कचा जों आबुनो नायनायनि बागैनो दिनै सिपाहिजोलानि जत्त मिड डे मिल मामुई संनायथाय कुकारक दिनै खादु जागै दिनै अजागा डेपुटेसन कायसा सिमुंग्ल याफलायका आं ते कैसे नरगल या फमान जागा ओके नरनताम आसास रियो जोंनो आरनि अफिसनि इनचार्ज जोंनो साका आं सार करिफनो सार जतकक आना साइक्लांका आबुनि बागै आं सारनि बागै सहमत खाय आं नंनि दाबनि याचाका नंनि अ दाबिनो सप्ताहनि बिसिङो जों नंनि जे मानथाय रनानि बागै जों साइटो गय दं आर जदिनो सप्ताह कावै सुदु माया याके नर गप्तु या पेरिगला जों बरक जे अफिसियेल मते जे सप्ताहनि बिसिंथिनो माया हंगे जों बृहत्तम कतरके आन्दोलन खायो जों रुत अंक थानानि बागै सारा त्रिपुरा 11,130 जन मिड डे मिल कर्मी रक अंकनानि बागै याक्रि सेलाय चांगरि खाजाक